Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय दिनै ससमा गानलायदो आरोना ससमायाबो थाइबानिसो नै जोंहा फिसाजोनि ससमाया ओमफ्रायना एसे दुगैयाखैबोलै आङो गोजो माबा अखा बोथोरफोराव दुगैया ओइ अखा हागायागौ मानि दुगैया आङो जि जोमबो राना Yo Hansingar Yo Hansingar Yo online Yo Hansingar Berda iri nama Yo नै लोगोफोर बेलेग जायगायावसो दंफैयो दा आङो आब'लानावसो फैदो आलासि जानो ओमफ्राय गुमै लानाव भिडिअ खालामनो हायाखैमोन मैया मोनासेयावसो हासबेन्डआ दोनना थांबाय गुमैया दायैनो अमा खोमा सावगासिनो आब'आबो जालायनोसै लोंलायनोसै इन्डास्ट्रियाव खि बानायलायनोसै ना मा होनो समझ रहे हो दा जोंखौ गुद्रें गुद्रें दं होननानै नोंथांमोना बासिनो नाङा तारमाने देलायनानैलाय बेसे होबाय थानो देलाया गाराबो होनांगौ आरो ना इयो जाबाय दे खुलुमबाय होनना खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलखौ एसे खुलुमबाय नै जोंहा बिब'आ जोंहा आब' इयो जोंहा आनि आब' एसे माबायदि नुदों नोंथांमोना सिगांबो आगोलनि भिडिअ होदोंमोन आङो ओमफ्राय आगोलनि भिडिअखौथ' बारा नायखायामोन ओमफ्राय भिडिअनि क्वालिटिफोराबो गेसाव जायोमोन ओमफ्राय दासो एसे आइफन माथां जालायबाय आरो ओमफ्राय नै दा जोंहा आब'लानाव फैदो आङो बिदिनो आलासि जाफैबाय आङो हाबा जाखांनानै दिनैसो दा गुजें गुथें जोङो अमा सावगासिनो इयो गुमैया सावगासिनो इनो जालायनोसै आरो दिनै मा जाजोबखो गोसोमलाय गुमाय गोसोम गोफा जागोन दा दा बेदरखौ बेसे जानो दाम खमावनो दा एसे जानाय बायदि मोनो नालाय आङो खोमाखौनो जानो नागिरदों नालाय गुमैयाबो दा खोमाखौ लाबोबाय दाखालिबो जादोंमोन आं न'आव ओइ अमाफोरखौ मा बेसाबथानो असिना लानजायफोरखौसो जानांगौ लानजाय खोमा गन्थं बेफोरखौसो जानांगौ नै गोदौहांबाय सि Hai en muilari हाय एन महिलारि नङालै एन महिलारि नायगिरि नोंथांमोन एन महिलारि नायगिरि नोंथांमोन बिनानावनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हो लोगोफोर जोंनि बर' हारियाबो एसे जौगाथो बिनानावाबो एसे इउटुबाव लाजिदो नामा बेयो जाबाय आब'नि फिसाजो आंहानिबो फिसाजो दे नों एसे होनो मानो गोनांगोन दे होन नों गोसो बायदि होन दे आंनि मुङा नितिका सरगियारि हाथाया मा जानाय आंनि हाथाया एम्फौ जानो सौदो थ' लोगोफोर नै दा जोङो खोमाखौ सावखांबाय दा जोङो बेखौ साफा खालामनानै दाननानै लानोसै बिनि उनाव संनोसै जानोसै नोंथांमोना साननो नाङा जे मा खालि संनाय जानायखौल' देखायबाय थायो होननानै हिनजाव मानसियालाय संनाय जानायानो खाना ओमफ्राय दा बेखौनो देखायलांबाय थागोन थ' नोंथांमोना आंजों लोगोसे बाबाय थादों लोगोफोर जोंहा बिब'आ थारमाने मोनसे माबाखौ मिम्सखौ बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय खालि माबा मोनसे होनबानो इखौनो होनबाय थायो ओमफ्राय दे होनना होदो एसे दे Oh my god इखौनोल' होनबाय थायो बिराद मोजां नुयो दे नोंथाङा जोंहानि सारायाव होबाबो गुफुर जायानो निग्र'निसो बायना लांनायलै निग्र'निखौ बायना लांदोलै केस अन डिलिभारियाव फैदों निग्र'आ होबाबो गुफुर जाया जाहैयानो लोगोफोर दा गुमै लानावनो बोराराय खान्थाल बिफांबो दंलायो
खान्थालाबो नै थरसे थरनै थरथाम थरब्रैसो दङ दा बेखौ दायो जोङो हाननानै जागोन थ' नोंथांमोना नायलांबाय था आङो खान्थालखौ बेलेग सिस्टेमै जागोन आरोना जाय नोंथांमोना टेस्ट खालामनानै नायो बिथांमोना बिराद गोथाव मोनगोन ओमफ्राय नायलांबाय था आं माबोरै जायो दा जोङो खान्थालखौ जानो थाखाय दा जोङो बेयाव नारें खारजिबो खादो नाङा जाबाय थाइसेयानो जायो ओमफ्राय खान्थालखौ बेबायदि नारें खारजि होनानै जागोन जाय नोंथांमोना जाफेराखै जानानै नाय बिराद टेस्टि जायो ओमफ्राय जाय नोंथांमोना जाफेरबाय बिथांमोनाथ' मिथिखागो ओइ गुमिया नायगासिनो आंनि भिडिअ बानायनायखौ अखा बोथोरनि थाखाय हाजिरा मावनो मोना मानो मोना सामब्रामबो गैला बिनि थाखायनो जोङो दा अमा खोमा गोजा सेनेने थाव मोनसैलाय उपाय गैया गायसमोन अमा बेदरजों खोमाजों लगायनानै नै फोरानना होबाय निउ मडेल बेलुन बानायनाय नामा नै दा जोंहा बिमा फिसा सानैबो देलायखांबाय दा दसथाना जों खान्थाल जागोन थ' आं दुगैखांनायावनो मालाबा बेदरा मोनखोमाबाय नायनो र' नै लोगोफोर वाव अमा खोमाजों अमा गोथावथार माइ अबाव दं खांख्लरदो आलुदो एवबावदों दा बेयाव अरदाबाव मा जानाय नोंनि हाथाया खिनि नै दासो बेदर अरनायावनो हाथायानो थरसे गलांबाय ना जालायनोसै लुगैना लुगैया नोंसोरो लोगोफोर आं जि गोथाव मोनो आंनो एसे लेथ्रा न'खरनि खिथियो नै लोगोफोर गुमिया लाजिसिदोनो मालाय गावसाखो मालाय बिथांनानै दरजानि न' नालाय लाजिसिगानदोनो बेसे दरजा नोङा एसेमासो दरजा होनलाय मानो धोनियानो एसे नुदो गुमिखो एसे टावलाला खानायफोरा गुजोबलांबाय आरजिना होनलाय nih oncri nang भाजा मोनबानो जायो अखा बोथोराव जायोलै नै जानोसै लोगोफोर नै जानोसै जोङो दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन दिनैसो सान्दुं दुंदो नै वा सान्दुं दुंदो ओइ दिनैसो सान्दुं दुंदो लोगोफोर सान्दुं दुंनाय लोगो लोगो जि लामनाया मा जालायदो जि लामदो अयनाय सान्दुं जादो लोगोफोर एस' सान्दुं आइ लाभ सान्दुं ओंखाम जाखांबाय जोङो दा एसे जिफोरखौ लामस्र'ना होदो सान्दुं दुंदो बाक्सायाव सान्दुं दुंबाय सान्दुं दुंनायनि जि लामस्रोना होहांदो आब'आ जोंहा ओमफ्राय खान्थालखौलाय माला जागोन खान्थालखौ लांसै होमबा जोंहानाव जाहैनोसै ओमफ्राय सबाय जारा जाहैनोसै जोंहा बिमा लाहानावनो जाहैनोसै जोंहा बिब' बिनानाव सानैबो Hey man, hey. Yuta song sandungनि रानिया सान्दुं राजाया गोजोनबाय बिनि थाखायनो सान्दुं दुंलायबाय थानो हालायनाय नंलिया दानिया ओइ सान्दुं जालायसिगोन गय जानोसै जोंहा अमा खोमाजों अमा बेदरजों जाखांबायानो ओमफ्राय ओंख्रि होआखै साननाङा आलासिनो बा आंनो जाया होनखादों माने आं बारा ओंख्रि जानो मोजां मोना आङो
रानथाब फानथाबसो जानो मोजां मोनो दा गय जानोसै भाजाजों सिथाबनानैसो जानो मोजां मोनो आङो लोगोफोर नोंसोरो मा बायदि जानो मोजां मोनो कमेन्ट खालाम फाथै गैया नै जानोसै आं गयाबो मावजिथार थ' लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय खान्थाल जानाय भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ नुगोन थ' नोंथांमोना नेनानै थाथ'दो